लोगोफोर गुड मर्निं नै बेरेफुंजानि अमा फिसा देखायनोसैलै आं नोंथांमोननो ना आंना अमा फिसा बेसेबां देरखो बेखौ देखायनोसैलै आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जायगायाव सफैबाय आङो नै नायदो बा गिना खारग्रा जाजोब्बाय नामा बेलाय हाब्रुआ खारजोब्बायना जि बुरजाखा बिमा मासे आदार होदों आंना हिन्जावा ओमफ्राय देखायसै खाथियाव थांसै मासे गोलै बाब खारलांजोब्बाय हनै आङो देखायनो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय नै ज्राव ज्राव खालामजोबथारलाय मानोथ' गिदिंलै गस्ला गुफुर गाननायखाय गिदिं नामा आंखौ दिनै बिराद गिदिंमोनबा नै नायदो नै खाथियाव जुम होना फैदो ज्राव ज्राव खालामजोब्बाय दिनै मानोबा बिराद गिदिं गन्द्राथ' नायजाला नै हाब्रु जाजोब्बाय अखा हाबाय थानानै एसे हाब्रु जाजोब्बाय नै थिं खाना होदोंमोन आरोना आरो थांबावना गिबावो ना मायो नै फैदा खारदोलांजोबलायबाय ओरै दिनै बिराद गिदिं आरोना लोगोफोर गस्ला गुफुर गाननायखाय बिराद गिदिंदां दिनै नङाबा दांजायो आरो नै आंना बोरमाया लोगोफोर बोरमाखौबो देखायबावसै आं दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना अखासो हाबाय माथो बोरमा दिहुननो नागिरनायाव आंना बोरमाया ओंखारमोनथ' दा नै ओंखारथ'मोना अखा हाबाय नै बोरमाया लोगोफोर ओंखारा दानो ओंखारा अखा हाबाय खालाफ्रा अखा हानो दा बोरै ओंखारनांगौसो ना अखा थाइफ्रिबाय लोगोफोर नै सानाबो ओमफ्राय गिलु बालु नुजाबोबाय थांनो सानाबो थां अखाबो हाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ माबायदि मोनखो लिला खालामलाबायबाय आरोना दिनै भिडिअखौ आंना नै ओमफ्राय गेटआ माबायदि औवा जंफार दंलायलायथारो आरो नैबे सेकेन्ड गेट आंनानै नायबावदो नै सेकेन्ड गेट बै फार्स्ट गेट औवानि सेकेन्ड गेट आं बावनो मैखुन बानायदोंमोन दाख्लै आवगायाव बे न'आवनो आंनाव मैखुन बानायदोंमोन आङो गैला जोबजोब्बाय दा सिजोन गैथ'लालाय ओमफ्राय नैबेयावबो बानायदोंमोन आं गेजेर खन्द'आव नैबे न'आवबो बानायदोंमोन आङो मैखुनखौ बावबो गैला नैबे अमा आदारसो संदों लोगोफोर होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय